जानानै गेन्द्रादारसिमबाय गेन्द्रादारसिना बहुत तेज हो रहा है बहुत तेज हेलौ आसोलफोर दिनै सेकेन्ड टाइम ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबाय भिडिअखौ नायलांबाय थादो माबायदि जायो जों दा खान्थाल जानो थांगासिनो आसोलफ्रा थांलायबाय दिनै जाखावलायनो गोगोम जाखायानोसै दिनै नामा नायलांबाय थादो माबायदि जायो खैजन जोङो खैजनलाय जोङो सयजन ना सयजन फुख्रिया गेल'जोब्बाय नामा नायदो आसोलफोर भिउआ माबायदि ओइ गायनायखौ नाय ओइ फिसा फिसाखौ नायगोन नै खान्थाल खावनो नागिरदों जोङो खान्थाला फिसा फिसाथार गोमोनबा दंना गैया गोमोन गोमोन ए मोनबायानो माथो जादों फिसा फिसा खान्थाला गोमोन जानो मोजां जागोन खावदो दे थाब थाब बुहुद दं खान्थाल गिदिरखौ हानदो जानो हानाय बायदि हानदो दे फाग्लाबाया बोरै गाखोलांखो नायलाय मोख्रा बायदिनो फाग्ला बियो रकेटनि फेनबावसो आसोला फाग्ला बिदि सानबाय एक्सुवेलि जोङो खान्थाल फिथाइखौ खावनो फैयाखै एक्सुवेलि जाहानिनो खान्थालालाय आसोलफोर ओमफ्राय भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामदो दायो खान्थाल जानायनि चेलेन्ज नागिरदों खान्थालाबो जि गिदिर आयौ आयौ मानसिफ्रा हनै जाग्राफ्रा नै बन्दा बन्दि दंलाजोबथारो हनै गोसोम गोफा गुफुर हनै मा गाननानै फैदों हनै आरो एसे साफा बुफु माबा माबि दांना फैदों नामा अरे कहना क्या चाहते हो एकदम हिबि ओइ बाराद्राय हानहरगोना दै दासो खामानि सोलियो साखिनायना मालिक आंसो एसे मोजां बुफुब्रा जानि गोदै गोदै गोथाव जालायबो जासिगोन खोमा केमेरानि खान्थालखौ दानबाय एबार जानोसै खान्थाल जाबा आथा नाङो हिनजाव लाबा लेथा नाङो बिदिनोसो जाबाय खान्थाल दानबायलै जै खान्थालफ्रा जानो जै आगै थाङाखिसै खनसेयावनो एसेयानो लेवरा मालाय माथो खलानै दा जेरै नुदों बेबायदि खालामनाङा जि खामानिखौ मावो लासैनो मावलांनांगौ Derekos. Sana beri mungkin. Bene, jangan. Mari mungkin jangan asal ber. Jangan.
आलु जोब्बायसो माथो नाखायाथ' आलु जोब्बाय आंना न' बोरै मोनखो जानानै दिनै जानानै गेन्द्रादारसो मोनबाय गेन्द्रादारसोना ओमफ्राय दा थांसै थांसैना आलुवाखै नोंना आथा सिथाबबाय बोरो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आसोलफोर